मोमो जादों मोमो गुदुंथार हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दायो जोङो रौतायावहाय थांगासिनो दिनै माबा नालाय जन्माष्टमी कृष्णनि जोनोम सान न दिनै जोनोम सान दिनै जन्माष्टमीनि गामियावहाय फुजा जायो आरोना जों गामियाव दा हराव जागोन दा जाया सानाव ओमफ्राय बे फुजानिनो एसे खरस लायनो नागिरदों गामिनि बहुत मानसिफोरानो दिनैनि दिनाव बायदिसिना फुजानि नामाव होयो ओमफ्राय जोंबो हैनोसै आरोना न' फिथाइ सामथाइ एसे बुट प्रसादफोर ओमफ्राय बेखौनो खरस खालामनो थांगासिनो जों रौतायावहाय ओमफ्राय बेजों लोगोसे आङो मिस' कम्पानिनिफ्राय मोनसे सेन्देल लादोंमोन सेन्देला 5 नाम्बारमोन 5 नाम्बारा आंनो जाखायोमोन जानायालाय ओमफ्राय माहाय फिसासो मोनबायखो ना माखोथाय एसे गेजेट जाबाय आरो ओमफ्राय रौतानि सेन्देल दुखानावहाय आङो बे सेन्देलखौ सोलायनो लांना नायदो बे सेन्देलखौ आङो दुखानावहाय हैनानै बे दुखाननिफ्राय आरो बेलेग सेन्देल बिनानै लाबोनो नागिरदों आरो मोनगोन ना मोनाथाय जिखिजाया नायलांबाय थादो लोगोफोर मोनबालाय मोनबायसै मोनाबाथ' आं बेखौ लाबोफिननांसिगोन दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो आं भिडिअखौ जागायलांसै बेखिनियानो आरोना दिनैनि जोंनि भिडिअआ आरो मोनहैनानै माखौबाफोर बायनो गोसोबा बायबावनोसै जोङो रौतायाव मोनफैबाय ओमफ्राय दाना फुजानि खरसखौ खालामहैनोसै सान्दुंआ गोसाथार आंखौ भिडिअ लाफायदोब्रा Compra 400 550 টাকা 50 টাকা কমা দিছে 400 মডেল নম্বর 720 নাই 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 50 টাকা কইছে দেখুন जामुफ्रा दामखौ मिलायगासिनो दाबो दामानो मिलायबाय बेसे जाखो खैटाका 420 টাকা बेसेनिमोन ओमफ्राय 550 बिनायमोन 420 टाका लाबाय थोंसेयावनो 210 टाका गोलैबाय मोननै मोनगौमोन ओमफ्राय दे आंनि बै मोनसेखौ देखायलाय पुरानाखौ आङो सेन्देलियाव लाखिगोनदां होननानै लाबोदोंमोन ना मालाय लाखियानो गोदान बायबाय अब्लाबो ओमफ्राय आंनि सेन्देल लाबोनायखौ देखायनि र' एसे माबायदिमोन मोजांसोमोन बेबो आंथ' बिराद पसन्द जानासो अर्डार खालामनायमोन फिसा बेबो गोदान अनलाइन बायदोंमोन ओमफ्राय एसे गुसु जाबाय आरो आथिङा एसे गोलाव जाबाय एसे देरबाय नामाथाय मानसिया आथिङा ओमफ्राय सोरबा बायोबा अर्डार हरजागोन आं दाखालिनो सोरबा बेखौलाय न'आव गानसै आरो माने 250 लादोंमोन आरो दाम खमसो माने दखानाव जासिफैबाय माने जरासे लकाय लाखियानो दे जाबाय दे सोदो माथि बाजार खरस माबा इलेबियाव पूजा दिया तो मालफल ना itu besok malbuk kol na malbuk tu नहीं देने की सेनिकल दिया पूजा हाँ दिए मालबुक दिए हाँ तो कुआर दिए चे ना दिए मालबुक है लगे ini yang dikulang semua सेनिकल तो itu jangan lau almond ला kita ka deh almond itu tadi sampai
जोंना फुजानि खरस खालामनाया जोब्बाय ओमफ्राय नैबे मोनसे दुखानावहाय हाबदों ब्लाउस गुफुर बायदों आङो ओमफ्राय फास्रा गुफुर मन्दिराव लाग्रा ओमफ्राय गांसे दख'ना बायदों न'आव थानायाव गानग्रा ओमफ्राय जोबथारनायाव मम' जानो लुगैनानै मोनसे हटेलाव लिंलांबाय आङो मुथुखौ मम' जानो लुगैदों होननानै ओमफ्राय नैबेयावहाय जाबाय आरो मम' जायैया गोबाव जाथारबायमोन आङो जानो लुगैनानै जाबाय जा आलु गोसाखा आलु गोसाब्लाबो लुगैनायखाय जाजोबथारबाय आङो आलु गोसाब्लासो जानो मोजां जाखायोना आरो मम'आ गेले गेले जादों